गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आरोबाव दिनैनि बे भिडिअआव बयखौबो आं बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ, नोंथांमोनजों मोनसे दुखुनि खौरां बा दुखुनि बाथ्राफोर नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आं दिनै लानानै फैबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव थारैनो जिसु ख्रिस्टनि हाबा मावग्रा, इसोरनि हाबा मावग्रा मानसिफोरनि थाखाय नोंथांमोना निश्चय बे इसोर जिसु ख्रिस्टनियाव गथायगोन, आरज खालामगोन बा प्रेयार खालामगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आं मिजिंथिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै बे दुखुनि बाथ्राफ्रा दिनै बेनो जाहैबाय दे साननैसो दिनै जानानै थांबाय। दा बे साननैसो जानानै थांनाय घटनाखौ दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों दिनै लानानै फैदों। बेनो जाहैबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जे पाकिस्तानाव सासे पास्टरखौ दिनै गावथारबाय। नोंथांमोना मिथिगौना? पाकिस्तानाव सासे इसोरनि हाबा मावग्रा सासे पास्टरखौ दिनै गावथारबाय। अब्ला बे समाव नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ दिनै खोनासंलांबाय थाबानो जाबाय। साननैसोनि सिगां आं बे बाथ्राफोरखौ दिनै मिथिनो मोनदों आरो नुदों, फरायनोबो मोनदों मेसेजफोरनि गेजेरजों, आरो नोंथांमोनजों दिनै आङो शेयार खालामनोबो सानदोंमोन लोगो लोगोनो, नाथाय सम मोनैयाव भिडिअ खालामनो नोंथांमोनजों शेयार खालामनो मोनस्लाबाखिसै। अब्लाबो लेट जाब्लाबो नोंथांमोनजों दिनै आङो शेयार खालामनो दिनै सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जे पाकिस्तान बादियावहाय गोबांथार इसोरनि हाबा मावग्राफोर, पास्टर, एभान्जेलिस्ट, फादार, बिशप दिनै दङ। बिथांमोननि गेजेराव सासे पास्टर, माने जिसु ख्रिस्टनि हाबा मावग्रा बा जिसु ख्रिस्टनि गाहाम खौरां खोथा बायग्रा सासे पास्टर दंमोन पाकिस्तानावहाय। अब्ला मा जाबाय, बिथांखौहाय इसोरनि हाबा मावबाय थानायखौ नुनानै, जिसु ख्रिस्टनि गाहाम खौरां खोथा बायनायखौ नुबाय थानानै बिथांमोनखौहाय मा खालामासै, बे बिथां इसोरनि हाबा मावग्राखौ गोबाव समनिफ्रायनो आं फरायनो मोननाय बायदियाव बिथांखौ दिनै टारगेट खालामनानै दंबाय थाखायोमोन, जे बिथांखौहाय माब्रै फोजोबस्रांनो दिनै हागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथांनि नामानो जाहैबाय जे पास्टर कामरान मिकाइल। बिथांनि मुंखौहाय दिनै बेबायदि मिथिनो मोनदों, जे पास्टर कामरान मिकाइल, बे पास्टरनि नामानो। आरो दिनै बेल' नङा, बिथांखौहाय जिसु ख्रिस्टनि हाबा मावनायनि थाखाय, गाहाम खौरां खोथा बायनायनि थाखाय सिगां समावबो बिथांखौ थ्रेटेनिं बा वार्निं होनानै दोनखादोंमोन होननानै जों दिनै मिथिनो मोनदों मेसेजनि गेजेरजों। आरो दिनै बेल' नंबावा, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जेब्ला बिथां कामरान मिकाइला जे इसोरनि हाबाखौ मावबाय थादोंमोन बा गाहाम खौरांखौ खोथाबाय थादोंमोन, अब्ला बे समावनो बिथां कामरान मिकाइल पास्टरखौ गावनि बिसाजोनि सिगाङावनो गोबांथार गुलिजों दोखो दोखो गावग्लिनानै दिनै गावथारबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथांखौ दिनै गावथारनाय जाबाय बा बिथांखौ दिनै गावथारो। बै जाय बिथांमोना जिसु ख्रिस्टनि हेंथा, जाय बिथांमोना गाहाम खौरांनि हेंथा, बिथांमोना दिनै बे पास्टर कामरानखौ दिनै गावथारबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङामोन ना, दिनै बेल' नङामोन, दिनै पास्टर कामरानखौ इस्लामाबादावहायबो इसोरनि गाहाम खौरां खोथा बायनायनि थाखाय आथिङाव दिनै गुलि गावखादोंमोन होननानैबो जों दिनै मिथिनो मोनदों। अब्लाबो बिथां पास्टर कामरान मिकाइला इसोरनि हाबा होननानै गावनि गाहाम खौरां खोथा बायनायखौ बिथाङा दिनै दोनथ'वाखैमोन बा बन्द' खालामाखैमोन। दिनै बेखौ नुनानैनो
बिथांखौ दिनै मा गावथारथायबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो दिनै दुखुनांथाव आरो दिनै बेल' नङा बिथां पास्टर कामरान मिखाइला सानै बिसाजोफोरनि दिनै बिफा जाबायमोन दिनै सानै बिसाजोफोरनि दिनै बिफामोन बिथां पास्टर कामरान मिखाइला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो दुखुनांथाव बिथांनि इसोरनि हाबा मावनानै दिनै थैनानै थांनाया नाथाय बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो जायफ्रा इसोरनि मुङै फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै गावनि जिउफोरखौ खोमाबाय बा बलिदान होबाय बिथांमोना बै सोरगो रायजोआव जोबनो रोङै गोजोननाय बा जायगाखौ बिथांमोना दिनै मोनहैगोन मानोना बाइबेलाव लिरदों जायहा गावनि जिउखौ खोमागोन बियो दिनै जोबनो रोङै गोथांखौ मोनगोन होननानैबो दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव दिनै बे लिरनाय दङ थ' बेनिखायनो बाइबेलगिरिफोरनि मथे दिनै जोबनो रोङै गोथां रायजोआव दिनै हाबैबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा बिथां कामरान बादि बा बिथां पास्टर बादि गोबांथार दिनै बुहुमावहाय दाब दाब जायगाफ्राव खना खनला जायगाफ्राव इसोरनि हाबा मावग्रा मानसिफोरखौ मिथिगौना सोरबा सोरबा सिथारदों बुदों लाजि फोनांदों जेलाव सोदों गोबांथार दिनै नासयगासिनो दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेब्ला जोङो निउसफ्राव दिनै खोनासङो बा जेब्ला जोङो ससियेल मिडियाफ्राव थाङो नायो गोबांथार लोगोफोरनि दुवारै मेसेजफोरनि गेजेरजों जों दिनै मिथिनो मोनो जोंनि भारत बर्षआवबो जोंनि देशआवबो दिनै बेफोरबायदि घटनाफ्रा दिनै जागासिनो दङ ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों ना बे बाथ्राखौनो दिनै आङो शेयार खालामनो सानदों जायफोर जों दा गोथाङै दङ जायफोर जिशु ख्रिस्टनि बिसाफोर जायफ्रा दिनै गोथाङाव दङ दिनैसिम थैयाखै इसोरा मोजां देहा होदों बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो खावलायो अनजाग्राफोर फै जोङो जोंनि पास्टर जोंनि एभान्जेलिस्ट जोंनि फादार जोंनि बिशप जोंनि हाफ्राम फालकफोरनि थाखाय जायफ्रा जिशु ख्रिस्टनि हाबा मावो जायफ्रा गाहाम खौरांखौ खोथाबाबायो बिथांमोननि थाखाय जों इसोरनाव आरज खालामनि जों बिथांमोननाव गथायनि बुहुमाव थानाय जोंनि देशआव थानाय इसोरनि हाबा मावग्राफोरखौ जों इसोरनाव बिस'नानै जों होनि जेन' बिथांमोनखौ इसोरा जेन' सेफटि बा सिकिउरिटि जेन' इसोरा होयो जोंनि आरजजों नोंथांमोननि आरजजों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो दिनै जानांगौ बिथां कामरान मिखाइल पास्टरनि थालांनाय न'खरफ्रा बिनि हिनजाव बा बिनि बिसाजोफ्रा बिनि जाथि बंस बिमा बिफाफ्रा गोबांथार दिनै जानांगौ दुखुआव दङ दा बेनिखायनो बिथांखौबो दिनै जों गोसोखांनि बिथांनि न'खरखौबो बिथांनि थालांनाय सानै बिसाजो बिथांनि फेमिलि हिनजावखौ बा जोङो दिनै गोसोखांनि इसोरनाव गथायनि जेन' इसोरा बिथांनि न'खराव गोजोननाय सान्तिखौ जेन' होयो आरो दिनै बेल' नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनजों आं गले गले बेखौनो खावलायो बा रिकुवेस्ट खालामो गोबांथार इसोरनि हाबा मावग्राफोर दिनै दङ ना गोबांथार दुखु मोननांनाय होसोजानाय लाजि फोनांजानाय नेवसि जानाय दिनै दङ जोंनि फादार जोंनि बिशप जोंनि पास्टर जोंनि एभान्जेलिस्ट ना जोंनि इसोरनि हाबा मावग्रा जायफोर माने ख्रिस्टियान इसोरनि हाबा मावग्रा बिथांमोना थ' बिथांमोननि थाखाय फै जों इसोरनाव गथायनि गोसोखांनि बिनानै होनि जेन' इसोरा बिथांमोनखौ सेफ एन्ड सिकिउरिटि जेन' इसोरा दोनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों दिनै बेखौनो नोंथांमोननिसिम आं दिनै रिकुवेस्ट खालामबाय थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों बे दुखुनि बाथ्राफोरखौ दिनै आङो शेयार खालामबाय बेनिखायनो निस्सय आं आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव निस्सय ना इसोरनि हाबा मावग्रा मानसिफोरनि थाखाय आरज खालामगोन बिथांमोना जिखि डेनिमिनेसननि मानसि जाया मानो बिथांमोना जिखि जाथि हारि मानसि जाया मानो नोंथांमोना बिथांमोननि थाखाय आरज खालामगोन बा जों बिथांमोननि थाखाय आरज खालामनि
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेन' बे बुहुमाव थानाय जिसु ख्रिस्टखौ मिथियै मानसिफ्रा मिथिनो मोनो आरो जिसु ख्रिस्टखौ जेन' नाजावनो हायो आरो जोबनो रोङै गोथां सोरगो रायजोखौ आवग्रिनो हानायफोरबायदि थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा आंनि भिडिअ नायगिरि साफ्रामखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय